যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে, ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে, তেখেতসকলে খালি দিলেই নহ'ব, ল'বলৈও শিকিব লাগিব। নহ'লে আপোনালোকৰ ওচৰত কোন যাব? কোনে যাব? আপোনালোকৰ লগত থাকিব কোনে? কোনেও নাথাকিব, মোৰ সন্দেহ। কাৰণ উন্নত জাতি বুলি, ডাঙৰ মানুহ বুলি, জ্ঞানী মানুহ বুলি খালি আমালোকক দিব খোজে। অসমীয়া ভাষা নক'লে আমাক অসমীয়া নহয় বুলি ক'ব, আমাক বেয়া পাব। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে? নকয়। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, साननैया फुङावहाय आङो भिडिअ हगारनो हायाखै, पलिटिक्सनि भिडिअखौहाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। दिनै जोङो सावरायलायगोन रायजोफोर। गिबिसिनथारावनो दै, नैबे सासे बक्कासुदाया मा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो रायजो राजा नोंथांमोन। नैथियावहाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय एमएलए उकिल गगৈ बिथाङा मा फोरमायदों बर' हारिनि सायाव, बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। थामथियावहाय एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामा रन्जित कुमार दासनि सायावहाय मा पस्ट होदों, बेखौबो नोंथांमोना फरायनानै नायनो हागोन रायजोफोर। जोबनायाव बारग' आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों नोंथांमोना नायनो हागोन। मानोना नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ गासैबो भिडिअखौ, थेवबो आंनि गोसोनि साननायखौ नोंसोरजों सावरायलायनो थाखाय बेफोरखौ आं लानानै फैबाय। बे समाव खोनासंग्रोदो, सासे फारेव जाग्रा दैखरनि एम्बुआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंग्रो रायजोफोर। তোর নিজ ভাষাত, তোর লিখিত ভাষা যি আছে না, তোর লিখিত ভাষা বেঙ্গলি ইউজ করবি, এছমিছ ইউজ করবি, নহলে কি করবি ইংলিছ ইউজ করবি। তোর নিজৰ লিখিত বোলা ভাষাটো আছে না, মানে কওঁতেতো তহঁতি বড়ো কবি, লিখিত। যেনেকৈ মই অসমীয়া কওঁ, অসমীয়া লিখোঁ। যেনেকৈ বেংগলীবিলাকে বেংগলী কয়, বেংগলী লিখোঁ। তহঁতৰ কি আছে? আছেনে তহঁতৰ? आङो बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर। बर' रावा लिखित नङा आरो बर' हारिहा थारैनो लिखित राव दङना? रायजो राजाफ्रालाय मा बुंनो सानो? आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा मा बुंनो सानो बे मानसिनि सायावहाय? बे मानसिया जे बुंबाय जोंखौहाय हिन्दी राव रायज्लाय, आसामिस रायज्लाय, बांला रायज्लाय, बर' राव गैया। अब्ला बेनि सायावहाय एसेबां मान सन्मान गैयै बाथ्रा हारसानि रावजोंहाय बुंनानै होजानानैहाय माबायदि मोनखो आरो बे मानसिनि सायावहाय माबायदि दायित्व लागोन? जोंनि बर' हारिनि थुनलाइ आफादनि गेदेर गोलाव रायजो राजा नोंथांमोन आरो गेदेर गोलाव मावथि नोंथांमोन, बेबायदि सासे दैखरनि एम्बु फारेव जाग्रा बेबायदि मानसिनि साधारन सुबुंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन? आं बेखौसो मोनथिनो हास्थायदों रायजोफोर। এতিয়া শুনিল বক্কাসুদা, অসমত এমএলএ উকিল গগৈ ছাৰে কি কৈছে শুনিল। বড়ো ভাষা কেতিয়াও কাট খাব নোৱাৰিব আৰু বিটিআৰৰ পৰা অসমীয়া ভাষাও কাট খাব নোৱাৰিব। এই হ'ল বিজেপিৰ জাতি মাতি ভেটি ৰক্ষা। এই হ'ল আমাৰ ৰঞ্জিত দাস, যি অধ্যক্ষ ডাঙৰীয়াৰ এয়া নীতি, অধ্যক্ষ ডাঙৰীয়াৰ নীতি। সেইকাৰণে ইয়াৰ আমি তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ যে অসম বিধানসভাত বড়ো ভাষাটো আঁতৰাবলৈ চেষ্টা কৰা হৈছে। মইতো ভাবোঁ যে বড়ো ভাষা আঁতৰা নহয়, বড়ো ভাষাৰ লগত আমাৰ যিকেইটা ট্ৰাইবেল ভাষা আছে, যেনেকৈ কাৰ্বি, যেনেকৈ ডিমাচা, এই ভাষাবিলাকক ইয়াত ভৰ্তিহে কৰিব লাগে। এইকেইটাতো অন্ততঃ 6 চিডিউলৰ ভাষা, এইকেইটাতো ভৰ্তি কৰিব লাগে। তাত আমাৰ এটা খিলঞ্জীয়া ভাষা, জনজাতিৰ ভাষা উঠাই ল'বলৈ লোৱা সিদ্ধান্তটো আমাৰ বিজেপি চৰকাৰখন, আৰু বিজেপি চৰকাৰ মানে অল পাৰ্টি সিদ্ধান্তটো লৈছে দেই, মনত ৰাখিব আকৌ। खोनाबाय दा? শুনিছে না? बर' জাতি কি জাতি হয় আৰু बर' জাতি কোনে হয় এতিয়া শুনি পাইছে না?
কটফরা সোশ্যাল মিডিয়াত ওলাই আহি পালে এনেকা বড় জাতির লজ্জার করার কারণে কথা কইছে বড় জাতির ইতিহাস আপনি জানে না নাই মই নাজানে কিন্তু এনেকা সাধারণ মানুহে এনেকা বড় জাতির উপরত জাতির কারণে যদি এনেকা কথা কয় তেতিয়া হলে আপনার উপরত কি ব্যবস্থা করিবার লাগে এটো আপনি নিজেই জানিব না मा बुङो रायजोफोर बेनि सायाव 100% एक्शन लानांगौ बर' जातिया मिथिबायना ओरै फारसेथिं भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा इन्डोनेसियायावहाय थांनानै बर' जातिनि आर'नाइखौहाय मोजां मोननानै सिनाखि हैगासिनो दङ जोंनि भारतआवहाय बेफोरबायदि सि दङ होननानै बेबायदि हारिनि मानसि दङ होननानै बिथाङा फोरमान होहैगासिनो दङ बियो खुगाजों बुङाखै जानो हागौ नाथाय नैबे आर'नाइ सियानो फोरमान होयो जे बियो उमुक जाति होननानैहाय गुगल सार्च खालामब्लानो मोनो दा बेखौहाय फोरमान होगासिनो दङ लन्डनाव थांदों आर'नाइ दिन्थिहैदों इन्डोनेसियायाव थांदों आर'नाइ दिन्थिहैदों नाथाय सोरबा सानै साफा बक्का सुदा आसामिस मानसिफ्रा दिनैहाय लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय बर'नि राव बोखारनो नागिरदों ससियेल मिडियायावहाय रोङा गारा ओरैनो बाथ्रा बुंनो फैदों अब्ला बेफोरनि सायावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा मा बेबस्था लागोन हा रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ मिथिनो थाखायसो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों बे समावहाय रायजो राजा नोंथांमोन नायनानै लादो एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामा बिथाङा मा पस्ट होदों नोंथांमोनाबो गाहायाव नायनानै ला मानसिजों लोगोसे पस्टबो दंखायो फराय नोंथांमोना बिथाङा मा बुंदों आं 100आव 100% आङो दाव दंखायो रन्जित कुमार दासआ बर' हारिनि रावखौहाय एरख'नानैहाय हिन्दी भाषानि राव सोनो नागिरखादोंमोन बियो रोखाखा रायजोफोर मिथिबायना मानोना रन्जित कुमार दासआ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव मासि मोननायनिफ्रायनो बिश्वजित दैमारि सारखौहाय लाजि फोनांनाय मान सन्मान गैयै खालामनाय बे खामानिखौहाय मावगासिनो दंखायो दा बेनिखायनो बाथ्राया ओंखारनाय लोगो लोगो ससियेल मिडियायाव फैनानै दावरावआ बारा जानायखौ नुनानैसो रन्जित कुमार दास आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारमोननि साननाया बेलथायदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोना मा बुजिदों बेफोरो मानो जानो मोनदों नोंथांमोना मिथिगौ ना पावारलेस सरकार बिपिएफ पार्टी सरकार दानायनि थाखाय बेफोरो गासैबो जानो मोनदों माथो बुजिदों रायजो राजाफ्रा मोनजानायखाय मोनलोंनायखाय बिराद गोजोननाय मोनदों नङा होमब्ला नाथाय बर' जातिखौ माबायदि गाख्लायनो नागिरदों बेखौहाय नोंथांमोना नोजोर होनांगोन रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासंबावदो लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बारग' मासिगिरि बिश्वजित दैमारि सारा मा बुंबावदों বড়ো তো বাৰু ইণ্টাৰনেশ্যনেল ৱাৰ্ড নেপালতো বড়ো কথা পাতে নেপালৰ মানে ৰেডিঅ'ত মানে বড়ো মানে ভাষা প্ৰচাৰ হয় ৱেষ্ট বেংগলতো চব বড়ো আছে মেঘালয়তো বড়ো আছে তাতেও চব বড়ো প্ৰগ্ৰাম গাৰো হিলছৰ টিভি চেণ্টাৰত বড়ো প্ৰগ্ৰাম দি থাকে অসমীয়াটোহে নিদিয়ে বাহিৰত তাতকৈ বেছি সংকট আৰু প্ৰত্যেকটা জাতি জনগোষ্ঠীয়ে নিজৰ ভাষাক লৈ যদি চলে তো অসমীয়া ভাষা কেনেকৈ হ'ব গতিকে অসমীয়া ভাষা মই বিধানসভাত কম্পালসৰি কৰিছিলোঁ মই অধ্যক্ষ থাকোঁতে বুজি পালে নাই গোটেই প্ৰচিডিং আমাৰ চাৰ্কুলাৰ তাকলে অসমীয়া ভাষাত নোলোৱা হৈ গৈছিলে মই কম্পালসৰি কৰি দিলোঁ অসমীয়া বড়ো পৰক নপৰক অফিচিয়েল ইউজৰ পৰা বন্ধ হ'ব নালাগে কাৰণ সেইটো যদি বন্ধ হয় আমি এতিয়া ঘূৰি নাপাওঁ আজি আমি ইণ্ডিজিনাছ ট্ৰাইবেল ফেড এণ্ড কালচাৰ বিভাগ খুলিবলগীয়া কিয় হ'লো যে আমি আমাৰ যিটো পৰম্পৰা সেই পৰম্পৰাবিলাক লাহে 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 এৰি গ'ল বেলেগৰ কালচাৰটো আমাৰ তাত ইনফ্লুৱেঞ্চ হৈ গ'ল প্ৰভাৱ হৈ গ'ল এতিয়া আজি আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী নিজৰ ভাষা হেৰুৱাব লগা হ'ল ধৰ্ম হেৰুৱাব লগা হ'ল নিজৰ মানে সাজপাৰ হেৰুৱাব লগা হ'ল নিজৰ উৎসৱবিলাকত আমি পালন কৰিব নজনা হৈ গ'ল অসমত বহুতে बेफोर भिडिअखौ नायोब्ला पस्टफोरखौहाय जोङो नायोब्ला सिंजों सिं बर' जातिनि रावखौहाय बिसोरो खोमोरनो नाजादों
हयथ' लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जे एसेम्ब्लिया जागासिनो दङ बाजेट सेसननि एसेम्ब्लिया जागासिनो दङ बेयावहाय हयथ' रन्जित कुमार दासआ बर' रावनि सायावहाय माखासे अजद थिखांदों बेनिखायनो दिनै जोङो खोनानो मोनदों बारग' आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि साराबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो बाध्य जादों रायजोफोर मिथिबाय नाथाय जोंनि बर' जातिनि एमएलए एमसिएलए बिपिएफ पार्टिनि सीएम बिथांमोना बेफोरखौ जेबो खर' सायाखै ओरै गुदियावहाय मा खामानि मावनो थांगासिनो दङ बेखौ जेबो नोजोर होआखै बिथांमोना मात्र फैसाखौल' हास्थायदों जोङो बेखौ नुदों अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन बर' जातिखौ दानो सासे मासिगिरिखौहाय बोख्लायखांनाय लोगो लोगोनो बर'नि रावखौहाय नेवसिगारनो थांनाय जोङो बाथ्रा खोनाबायगासिनो दङ ससियेल मिडियायाव साधारन सुबुंजोंनो बर' जातिया लाजि फोनांजाबाय ओरैबायदि साधारन बेफोरबायदि सुबुङा अब्ला नायदो अब्ला बै दैदेनगिरि लिडारफ्रा मानो लाजि फोनाङा जानो मोनसे जाति बर' हारिया आसामनि बयनिफ्रायबो गुदिसिन थागिबि ना हारसाफोर ना बांगालफोर ना सावथालफोर ना मा बर'आनो बयनिफ्रायबो गिबिसिन थागिबि जारिमिनखौ फरायनानै मोनथिखांनायनि उनावबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्डारावहाय थानाय 6 शिड्युलनि मानसिफोरखौहाय जुदि बेफोरबायदि लाजि फोनांनायनि बाथ्रा बुङोब्ला अब्ला बेनि सायावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा मानो जेबो खुगा बेखेवनो हाया रायजोफोर मा खालामगोन बे मानसिनि सायावहाय आं बेखौसो नेनानै थागोन रायजोफोर आंनि साननाय मथेब्ला बे मानसिखौहाय एकदमबारे एक्शन लाथारनांगौ जेसेबां हायो एसेबां गोख्रैनो बेखौ मानो जारिमिन फोरोंनांगौ मिथिबायना गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि